चीज है बे साला सिस्टम मिल जाता सो गाइस पहले मोनसे गोदान भिडिअ लानानै सो गाइस गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलाय बे भिडिअखौथ' नोंथांमोना मा होनो फेसबुकाव नुखादों आरो बिथांखौ सिनाय मोनखायो बिथाङा सोर नङा होमबा सो बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि मोनसे जबरदस्त डान्सार आरोना सो गाइस नोंथांमोना बे भिडिअखौल'सो नुखादों बे भिडिअनि कमेन्टफोरखौथ' थांनानै नायहैयाखै नङा होमबा सो दिनै गाइस जों बे भिडिअआव फैनाय माखासे कमेन्ट बेफोरखौ जों सावरायगोन बिराद मोजां मोजां कमेन्ट आयौ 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 मिथिबायना सो गाइस नोंथांमोना रेडि जाजोबदायो बिराद मोजां मोजां कमेन्ट दिनै फरायना खिथिगोन आं मिथिबाय सो गाइस होदोंबा बिनि कमेन्टखौ फरायनायखौ सुरु खालामसै आइए देखते हैं बैठन मजा आएगा BTS ब्रह्म बिथाङा कमेन्ट होदों दे फादौनाय डेन्स रोंगौना रोङा कारा कुइसन मा फादौनाय डेन्सफ्रा बेफोरलाय दे बिथाङा कमेन्ट होदों जे जिबौ गोरान ये बड़ी अच्छी बात कही आप आवगा बय बिथाङा कमेन्ट होदों जे नोंनि रिल्स नुबा लुगैसोगारो आयु हरदो नानो फाग्ला बिबा मोननाय बुस्थु ना बेफोरो मा फाल्टु फाल्टु कमेन्ट होयोब्रा नोंसोरलाय बात तो सही है मानिनां मुंदांखा इउटुबार जोंनि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जायखौ बुङो थार गाजु बिथाङाबो कमेन्ट होदों जे दे मोजां हिट ल'नो आइ लाइक इयर डान्स बेबो एसे दुस्थुआनोलाय आं बायदि बिबो मिथिबायना दहाय नोङो मा कमेन्ट होयोना मैं गुंडा हूँ मानाव वान अफ द बेस्ट कमेन्ट एकदम अल टाइम हिट कमेन्ट जोंनि जोंखां बसुमतारी बिथाङा बुंदों जे सोला जुगौलां नोंखौ मोननाय मानो क्या बात कर रहे हैं आरो जोंनि जोंखां बिथांखौ आरो जे मुकेश भाई गेमिं होननाय बिथाङा मा रिप्लाय हरदों मिथिगौ नोङो नाख्रेबनानै बाबा मानसिफोरनि थिंकिंआ खाथ्रालै मा साननानै जे कमेन्ट होयो आं आसुरित मोनो आं मथथे भिडिअफोर नुबाथाय आं फार्स्टआव कमेन्टखौसो नायफैग्रोयो खाथ्रा कमेन्ट खालामो बाबा नाख्रेबनो फै जों दायो जोबथा कमेन्ट फरायनोसै एकदम बेस्ट कमेन्ट आरो बेबो मिथिबायना बेस्टनि गेजेरावनो बेस्ट आरोना स' जोंनि सुदेम दैमारि बिथाङा बुंदों आं थानो हालालै मा खालामबावनांगौ देनो नै भाइ सुदेम खोनासं नों मा खालाम टिसु पेपार गैयाबा जिस्रिला आरो एसे खनायाव थांनानै जि खालामनो गोसो खालामहैदो नोङो आं हाला नोंखौ मिथिबाय नोंबो डेन्जारसो माथो मानसियालाय स' गाइस दायो मा मावनो मानसिफोर बिदि जात कमेन्ट होनानै ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो भिडिअआव के दा बुंसै नोंथांमोनाबो भिडिअफोर नुब्ला बिदि डान्सनि भिडिअ नुब्ला लोगोसे थांनानै गिबियावनो कमेन्टफोरखौ नायथां बिराद मोजां नांगोन स' गाइस दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नुबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि जोंनि बे बुंनायफोरखौ रावबो गोसोआव दाला जों जास्ट एन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखायसो भिडिअखौ बानायनाय जादों रावनिबो हेड गैया नों मिथिबाय स' गाइस भिडिअखौ जों फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट